नायलाय बिब' फंबाय होथारदों जानाया दे जानोसै आंबो जल्दी जानालै हामा नोङो बारा हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय थ' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो सिख्लानि लामासो ओंखाम जाहैग्रोदो एसे र' आं खिथानो आंना गोदोसो नारखायो बे हा गोनांखौनो माखाय सिखाया सिखा आखाइयाव ब्लांथार सिखावखौ मोजां आरो जायोहाय जायो बारा बेलाय माथो मालायदिसो हाखायोना सानैसो हासिगोन आयदा दंखायो गोरोङो रोंनायालाय रोंखायोमोन सिखायानो जायाबानो बेरलायलायनाय सिखावखायालाय खावसे हाबावनांगोन नाहाय थोनाय नङा बियो ओमफ्राय बेनो ओंख्रि बेनो भाजा दाख्लैबो माथो न'नि गोजायानो खुमब्रा थोआखैनो रेबोबा बेयो खावसे हाखाबाथाय बिसोरबो दानखावना फैखाबाय मा जाखो सिखायालाय सिखाया मा जाखो सिखाबा मिस्ट्रिसो जाबाय बे सिखानि आखायाव फ्लां थांगोनबो गोबौथारोबा सिखायानो बे गोबौसो आराम जाबाय दा नै लेमदो आसि गोदान मानसिया रहाय दोनथ'हाय दोनथ' होनबा मानिथारा बांद्राय जागोनदां एसे खावसेथिं फिसा गोबा खालाम chicken leg piece chicken leg piece nih diri आइजेंआ नायला आइजेंआ नै itu मानसिनाव हाबलायगोन मेजेमखौ नायदो एन्जर मेजेम दंखायो मेजेमा मोजांबो लाया मोजांखौनो सिनाय नागिरो मेजेम सिनाया बे मेजेमब्रा मेजेम गोजा नै आलासिफ्रा जाथ'वाखै आरो नैबे आब' उन्दैसिन ओमफ्राय नैबे आब'आनो आरो आब'नि बिजावजालि दे हाय होनहरदोब्रा दे जिबिका मोसादो ओंखाम जाथ'वाखै ओंखाम मोनजाथ'वाखै बिसोरो दा लास्टआव होगोन बिसोरनो ओंखामखौ दे जानोसै आंबो जल्दी जलफिया बाथोनखौ जागोन आं ओंखामखौनो दाबो जायाखै जलफि जाग्रोबावनो नागिरबाय बिसोरो ओंखामानो फैयो नै बिसोरना ओमफ्राय नोंलाय फैयाखै फैयाखैनोबा नों आंनो मायाथो लाबोनो दाखालि जलफि लाबोनायानो नै दिनैसो
जाफैबाय ओइ आइ खामफ्लाय लाबोहाय जानो थाइसे हरग्रो खामफ्लाय लाबोफानांगौ नै खामफ्लाय थाइसेल' हरगोन संख्रियाबो एसे मोजां ओमफ्राय नोङो बेखौ रानला बानलुखौ नायनाय नों आइ नायलाय बिब' फंबाय होथारदों जानाया बेनानो असायसिन खावलाया नै ना गालथाव बायदिसो खावलाय गोसाथार गोसामार खोमाजों उखुन्दै गलायदों माला गोथाव मोनमारदों जाबो एसे गोसा सलिदसो दासो एसे फोसावफैदों आब्बा बेलेगावसो दंहायमोन नामा नों दहायो होमबा मोगथां रायजोआव फैदों दासो भैरबखुन्दआव गेरगादाव हैनोसै जोंहा नै लोगोफोर जानो लाखाबाय गेरगादाव हैनोसै आगैमोन फैदो लाखायाखै गेरगादाव हैनोसै भैरबखुन्दआव 100K खालामना होदो आगैमोन थाब-थाबनो गेरगादावनोसै ओमफ्राय भैरबखुन्दआव साफा गोरा खालामग्राफोरखौ लांफा भैरबखुन्दआव थांखांबाय आंबो ओंखाम जाबोदों बाबुलांदोंहाय आरो डाक्टारा लांदों डाक्टारा लांदों बेलाय एसे ससमार गाबोनसो गाननायलाय बा मानो लायबावो मानो नांगौ खोसोमासो साबसिन खोसोमासो खोसोमासो साबसिन नो जानोसै आंहा जानालै हामा नोङो बारा दिनैसो जादों आङो देलाय सानजों बादि नांलाय माबा मोनसे प्राइस होगोन आं सोर बांसिन जानो हायो मा होगोन सिगां लाबोग्रो प्राइसखौ मिथिबासो बादिगोन दाना होगोनब्रा बेरे मोदै लोंहोगोन आं दा सासेयाव नै जाफैयासै रं नाम्बारसो रायलायबाय आं बियो आबाय मा मोनजादों ओंखाम जाबाय माथो ना अमा ना दाउ सोर संनाय आबै संनाय आरो सोर आबै हामफाया ए मा ओंख्रि होनदों खुमब्रा दाउ ओमफ्राय ना मैथा ए 80 बोसोर जाबाय जोंना आबैया 80 बोसोर बारबावबायसो दां ए नाफामखौ होफैयाखै हामफाया जायो बियो नाफामखौ गेसाव होफैनो नाफामखौ होफै देनां थैबा ओरैनो खुगायाव दौनायल'सो जागोन नै हामफाया नाफामखौ होफैबाय आबैनो मोनामदों नाफामालाय मोनामखागोन दा मालाय बर'नि फेभरेट लायबावसोनो मानसिफोरनि सोरनिबा आंथ' मोजां मोनथारा दे जादो लेट्स गेट स्टार्टेड चलो बाय बांसिन जानो हायो जायनो लास्ट जाखाङो ओंखामखौ फोजोबनो हाया बेनि नामानो दाउखि ओइ केमसि बिब' ओंखामा जा इउटिउब खुलिलायनाय जायो नामा ओइ नै हनै जिबिकायाबो जाजोब्बाय मालाय ओइनै रश्मियाबो जाजोब्बाय गो आखाय सिनो मोनथ'आ खुमब्राया फोजोबनांगौ बेदरा फोजोबनांगौ ओइ गो
जासैबा फोजोब बेयाव नोंसिनि मास्टारफोराबो नुगोन गासिबो नुजोबगोन जायनो जानो हाया आरो नोंनि लोगोफ्राबो नोंखौ दाउखिनगोन जाजोब ओंखायनो जाजोबाबा हारा मोनि जाबाय जाखायो मालाय एसे ओला जाखासिगोन जाखायो बयबो हेला हाय हाय होनदों हायलाय नुगासिनो दं ओइयाव आखाइ खिथादों रश्मिया एक्सेलेन्ट मारिबाय जिबिकाया फार्स्ट थांसिगोन जिबिकायाबो हारामुनियाथ' गेमसो बिब'आ बोरै जाखोथाय बोरै जाखो बियो गेमसो बिब'आ दिनै नुगासिनोथ' हिराखौ हनै ओरै जाफ्लाथोसो माबार एसे जादोसो ओइ संख्रिखौ लाबोलाय आबैनि गिलासा बोरो संख्रि ना खस्थ' खालाम मस्ला होआ मस्ला होआ मा होआ स्टिलनि गिलास दै दंलायथारोहाय नोंसोरनो आलासिफोरनो ना खरसाव मस्ला होनांगौ बेयावनो सुदो ओंखाम जाजोब्रा दे दोनबावनो दोन आखाइ सुदो होमब्ला दंखायो दासो ओंखाम जानो सुखियो आरो बिमाना गैबावो बिमाफ्रा थांजोब्बाय अबाय थांखो गैला बिमानो हैनो आरो गैया लाबदा जामारबाय हिरामुनिया रश्मिया एक्सेलेन्ट मारिबाय संख्रि सोबाव न'आव जानायखौ जायाखै रश्मि जायालै खननै लाबावदोंसो ओंखाम रश्मिया बांद्राय संख्रि जायो नामा जिबिकाया वान थांबाय आरो रश्मिया एक्सेलेन्ट बेहा दाउखि ओमफ्राय गोबोरखि ओमफ्राय हारामुनि लोगोफोर हारामुनिया जेनबाय आलासि जाफैनाया नोंसिना माथो जलफिसो मोनजाबाय दे साथामजों बादिलाय सोर बांसिन जानो हायो जलफि गोखैखो ओमफ्रायथ' हनै सिरि आवाज गैलायै जाथारदों माइ हाबासो मोजां जागोन खोमा गोफा दंबावो एसे गोखै जानांगौ समाव मोनहैयो माइना बुरनि लावगि बुरनि बारा जाखायामोन बेगर बिनानै बदलाखौ लाथारबाय आरो बे जाद' गोब्राबथार नांथागोन बे बानलु गोनांखौ जोंना आलासिया आब'मोना बेरे मोदै लोंनानै गारमायाव सिथाबनानै ओंखामखौ दहाय जानो हायाखैमोन नालाय ओमफ्राय दासो जानो नागिरबाय आरो जाबाय आरो दायो दे लाजिनाङा हाब फामफेयाबो जालायबावबायसो माथो खनथाम जाबायबाला बेयो दिनै ओंखामखौ जायाबालाय आरो दहायबो जादों इयो हारसिं जाखुमाग्रोदों नोंसोर गारनानै दहायनो बुंखानाय माथो गोथाव जादोंना जायाखैलै आं संनाया नाफाम बाथोनखौ जादोंना जायाखै आब'लाय ए नाले सोंनांदों नाले मा आबैया मा होनो जादों जायासै आं सेवनायसो माखो नाफामखौ जायासै गेसावसो ना मा होनोमोनथाय बावबाय आङो सेवनायसो जाया सेवनाय नाफामालाय सेवखायो जादो मालाय सिरि थायलायबावदोंसो ना जाया नाफाम जालायबावदों ए नाले मोनामबादोंथ' नोङो नाफाम जानानै मानसिया नैबेहाय आलासि गेदेरफोरनि थाखाय आं दावदै रुगासिनो दं नै दावदैया जाथ'वाखै